थांगासिनो दङ। ओनसोलाव जौगानाया माबोरै जागोन आरो हायुं आवथानि गोलाव समनि दावगानायनि नंगुबै बिबानखौ साबानि मादाव सोर सासेया लानो हागोन? सुबुंफोरा साबसिन लामा, सावस्रि, सोलोंथाय, लाइमोनफोरनि थाखाय खामानि, आइजोफोरनि गोहो बांहोनाय आरो गुदि खाबुफोर लुबैयो। भटार्सफोरा दा सोंगासिनो दङ दि सोर सासेया बिसायख'थियाव नांगोन बेल' नङा, नाथाय थारैनो सोर राइजोफोरनि थाखाय खामानि मावगोन। बिजाथि लुबैगिरिफोरा